Good afternoon guys, welcome back to my channel. लोगोफोर आङो दिनै जाय 23 तारिखाव माने अनलाइन शपिं खालामदोंमोन 23 तारिखाव दिनै जाय 30 फाइनाली दिनै सफैबाय फाइनाली टुडे फ्रम फ्लिपकार्ट प्रडाक्ट बेखौ आं आनबक्सिं खालामनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय लोगोफोर मा बुस्थु ओके नैबेनो लोगोफोर बेडशीट एन्ड डाबल फ्लरेल नैबे जाबाय गान्दुनि कभार बिसिना सादोर लोगोफोर बेनोमोन लोगोफोर मेनी थेंक्स फर वाचिं बाय बाय लोगोफोर